जोङो दा नायलांदो रायजोफोर माने आं देखायलांगासिनो दङ नैबे बेंटल माबा कलेजाव आरोखि ना गोजोन्थों रायजोफोर दिनैहाय आङो नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आरोखि ना नैबे बेंटल कलेजाव आरोखि दै नोंथांमोना मिथिखागौ बेंटल कलेजाव माने मोजां स्टुडेन्टफोरखौ दिनैहाय बर' फरायसा आफाद आबसुनिफ्राय बरायगोन आरोखि ना बरायनाय जागोन माने सोर स्टुडेन्टखौ बरायनाय जागोन साबेसे दङ नोंथांमोननो आं बे भिडिअनि गेजेरजों देखायलांगासिनो दङ जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ नायलांबा मिथिगोन आरोखि ना आं भिडिअखौ देखायलांनि दिनैहाय माने गथ'फोरखौ बरायनाय जागोन आरोखि ना स्टुडेन्टफोरखौ दा आं देखायलांदिनि होनबा दै कलेजा बिराद बरियाथारना लोगोफोर ओमफ्राय जोङो नैबेजों थांगोन आरोखि ना नैबे बबेबा रुम दं आरोखि ना बे रुमावहाय बरायनाय जागोन होननानै बुंदों आरोखि आं देखायलांगासिनो दं नै बेंटल कलेज बिराद मोजां सोरबा फैनो गोसो दंबा आरोखि ना स्टुडेन्टफोर एडमिसन लानानै फरायनो गोसो दंबा फैनो हागोन आरोखि नैबेलाय नै कलेजाव बावनोसै नै बे जायगायाव आरोखि दै आं देखायलांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जायखिजाया बे आंनि भिडिअनि गेजेरजोंनो साबेसेखौ बरायगोन नोंथांमोना नुलांनो हागोन आरोखि दै नोंथांमोना नायलांबाय था आं नैबे जायगायावनो सफैखाबाय नै बे गोबां मानसि फैबाय आरोखि ना नै प्रिन्सिपाल सिगांनि प्रिन्सिपाल आरोखि ना नैबे जायगायाव जों हाबनोसै आरोखि ना नैबे रुमावनो दै लोगोफोर नोंथांमोना नायनानै ला गोबां मानसिफ्रा फैनानै दंफैसै आरोखि नै लाइक बे जायगायावनो नै नोंथांमोना नायनानै लादो गोबां स्टुडेन्टफोर फैनानै दंफैखासै आरोखि ना बेलायनो स्टुडेन्टआ गोबां बे जायगायावनो जागोन गोबां स्टुडेन्टफोर सफैनानै दङ साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफोरखौ बावनो दंजोबो आरोखि ना गासैबो लिस्ट स्टुडेन्टखौ साफे बरायगोन नैबे बुस्थुआव दङ आरोखि ना बर' मिडियामाव फरायनानै थांनाय मोजां मार्क लानानै पास जालांनो हानाय गथ'फोरखौ बरायनाय जागोन आरोखि दिनै नैबेलायनि हला बावनो नोंथांमोननो देखायबाय नैबेलाय हाबाफारि जानो गोनां थाखाय गुरै खावलायदों दिनैनि जोंनि ओंथि गोनां आरो बेसेन गोनां एबा थांखि गोनां बे मोनसे गोथार हाबाफारिया जानो थांगासिनो दङ बेनिखायनो आब्रुथियै दिनैनि हाबाफारियाव जोङो बाहागो लानो थाखाय Hari
गोबां हारिमु नेहाथारि मानगोनां बिथांमोन दङ गासै चिरांनि बोसोनगिरि बिथांमोनखौ बिबानगिरि बिथांमोनखौ गुबुन गुबुन हायार सेकेन्डारि आरो स्कुलनिफ्राय नुजाफैनो हानाय आंगोनि आंगो फरायसा लोगो नोंथांमोन गिबियावनो नोंथांमोनखौ खावलायनानै दिनै हाबाफारिखौ जोङो सिगांलांनो थाखाय आखायाव लाबाय आरो जोंनि गेजेराव बाहागो लाफैनो हानाय जोंनि टप 10 फरायसाफोरजों लोगोसे जोंनि हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय फरायसा बिथांमोनखौ थुलुंगाखांनाय जि हाबाफारि बेखौ थुलुंगाखांनाय जि मोनसे हाबाफारि बेयाव बाहागो लाफैनो हानाय जोंनि आलासि बिथांमोनखौ बे समाव आङो बरायबाय लोगोसे बिथांमोननि जि सिनायथि बे समाव सिनायथिखौ होनो थाखाय सिगांबाय बे समाव चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय मेट्रिक आनजादाव चिरां जिल्लानि सिङाव टप
सनमान बावनाय आरो मान बावनाय हाबाफारिखौ जों बे समाव मावफुंबाय बर' हारिनि गेजेराव जोंनि हारिनि थामोनथा रैखाथि आरो खौसेथिनि थाखाय जायफोर बिथांमोना